बिथांनिसिम आंनि हामलायनायखौ बावदों आरो एखालि समायखिराखौ लानो मोनाबा जाहाथे दुखु मोननानै गाबना थाया आं बेखौबो खावलायदों। बिथांनि बुंनायनि ओंथिया मा दं होनना सानो? ओरैनो बुङो बिथाङा आरो एबारथ' बिदाय लासिगोन नालाय बायदिसिना बुंनानै गावनि मेम्बारफोरखौ जोंनि पार्टियाव फैबाय थानायखाय गावनि मानसिफोरखौ हमथानो सानदों बिथाङा। चिरां समस्थियाव दिनै जोङो केम्पिंआव फैदोंमोन आरो जोबोद मोजां भुटियापारा ओनसोलाव सानथालिफोर बर'फोर बयबो ओंखारदों आरो 13 चिरां समस्थिया जोंनि मोनसे सेफ सिट आरो बेवहाय सायखं बसुमतारी बिथाङा 10,000 बांसिन भट मोननानै देरहागोन बेयो रोखा। बैसागुनि फोजोबनाय साना सानब्रैसोल'सै गासैबो गिदिंनानै नोंथाङा माबायदि मोनदों? 40 समस्थियावनो आं बेरायदों आरो बेवहाय जानुवारि मासनिफ्रायनो खामानि मावदोंमोन। मोनफ्रोमबो समस्थियाव जोंहा 7,000निख्रुइ बांसिन फेमिलि दङ आरो 7,000 फेमिलि थानाय माने 21,000 भट। गतिके 40टा समस्थियाव गोबां भट लानानै जोङो देरहागोन आरो गोबां मासि लानानै सरकार थागोन। 3 अक्ट'बराव बिथाङा समायखिरा थांगोन। बिथांनिसिम आंनि हामलायनायखौ बावदों आरो एखालि समायखिराखौ लानो मोनाबा जाहाथे दुखु मोननानै गाबना थाया आं बेखौबो खावलायदों। बिथांनि बुंनायनि ओंथिया मा दं होनना सानो? ओरैनो बुङो बिथाङा आरो एबारथ' बिदाय लासिगोन नालाय बायदिसिना बुंनानै गावनि मेम्बारफोरखौ जोंनि पार्टियाव फैबाय थानायखाय गावनि मानसिफोरखौ हमथानो सानदों बिथाङा। थांनाय 5 बोसोराव सरकारा बायगोन दिनै बायगोन गाबोन बायगोन होननानै 5 बोसोर थांबाय सरकारा बायाखिसै। दा जोंनि सरकारानो जाफिनगोन। दा बेखौ नुनानै बिथांनि हान्जानि मानसिफ्रा लोब लोब जोंनि हान्जायाव हाबदों। बेखौ हमथाथ'नो थाखाय बिथाङा बुंदों बेनि बादै जेबो नङा।